हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफ'टे इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों मोनसे बिग आपडेटनि गेजेरजों आरो दिनैनि बे भिडिअआव मा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो मिथिनो हागोन स' लोगोफोर बेवहाय सावरायनो लानाय आयदायानो जादों जायनाखि जोंनि निय'सनि D.El.Ed लानाय केन्डिडेटफोर दङ दा बे निय'सनि D.El.Ed लानाय जायनाखि उत्तराखंड गभर्नमेन्ट बे उत्तराखंड गभर्नमेन्टआ बे निय'सनि D.El.Ed लानाय केन्डिडेटफोरनि जायनाखि टिचिंनि एपइन्टमेन्ट एलिमेन्टारि इडुकेसनावहाय दा बिथांमोननि एगेन्स्टआव मोनसे केस सोलिनानै दङ दा बे केस सोलिनाया मा स्टेटासआव दङ नोंथांमोना बेखौ देखायगोन स' लोगोफोर बे स्टेटासनि जायनाखि केसनि स्टेटास बे केसआ सुप्रिम कर्टसिम फैबाय दा सुप्रिम कर्टनिफ्राय मा जाजमेन्ट होयो बेखौ नोंथांमोना नेनांगोन हयथ' बियो B.Ed आरो D.El.Ed नि केन्डिडेटफोरनि जानाय बायदि राजस्थान हाइकर्टनिफ्राय सुप्रिम कर्टआव थांनाय बायदि थिग बेबायदिनो जायनाखि निय'सआव लानाय D.El.Ed दा बेबो सुप्रिम कर्टनि अर्डार हिसाबै पजिटिभ रिजाल्ट फैयोबा पजिटिभ जागोन आरो नेगेटिभ रिजाल्ट फैयोबा बयनिबो थाखाय नेगेटिभ जागोन बियो जायनाखि निय'सआवहाय D.El.Ed लानाय केन्डिडेट बिथांमोननि फारसे आरो बियो नोंथांमोना बेयाव नायनो हागोन बे दा स्टेट अफ उत्तराखंड ओमफ्राय बेवहाय दङ जोंना डायरि नाम्बार दङ नोंथांमोना नायनानै लादो ओमफ्राय जायनाखि केस नाम्बारा नैबे जाबाय 02 SLPC नाम्बार 023943 ओमफ्राय बियो रेजिस्टार जादों 2022 इयार्सआवनो बियो रेजिस्टार जादों बे केसआ आरो बेनि जायनाखि केसनि स्टेटास नोंथांमोना बे केसनि स्टेटासखौ नायबानो जाबाय बेनि जायनाखि केसनि स्टेटास बियो मसन हियारिंआव दङ ओमफ्राय टप लिस्टेडआव दङ बियो फर एडमिसन आरो बेनि हियारिंआ जागोन 22 आगस्ट 2023 स' लोगोफोर नोंथांमोना जायनाखि निय'सआव लानाय केन्डिडेट दा बिथांमोना बे खौरांखौ मोनाखैबा बे नोंथांमोननि थाखाय जोबोद गेदेर खौरां जायफोर निय'सआव D.El.Ed लादों बिथांमोननि जायनाखि निय'सनि कर्स बेयो 18 मान्थनि लिरनाय दङ बिथांमोननि कर्सआ दा 18 मान्थआथ' एलिमेन्टारि सेक्सनावहाय बियो एक्सेप्टेबल NCT गाइडलाइन मथे एक्सेप्टेबल जाया बेवहाय कमप्लिटलि 2 इयार्स लिरनाय दङ जायनाखि 2 इयार्स D.El.Ed लानाय बिथांमोनासो बाव एक्सेप्टेबल होननाय दंमोन नाथाय जायनाखि निय'सआव लानाया 18 मान्थनि जायो दा बेखायनो बेयाव एसे उसुबिदा प्रब्लेम ओंखारदों दा बेखायनो जानो हागौ उत्तराखंडनि जायनाखि स्टेट गभर्नमेन्ट बे स्टेट गभर्नमेन्टआ निय'सआव लानाय D.El.Ed केन्डिडेटफोरखौ रिक्रुइटमेन्ट होआखै दा बेनि थाखायनो बे मोनसे केस जानानै दङ नोंथांमोना बाव नायबानो जाबाय पिटिशनारा सोर बेवहाय दा स्टेट अफ उत्तराखंड थ्रु इट्स सेक्रेटारि डिपार्टमेन्ट अफ एलिमेन्टारि इडुकेसन डिस्ट्रिक्ट देहरादुन उत्तराखंड ओमफ्राय बाव 2 नाम्बाराव नायदो डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि इडुकेसन उत्तराखंड दा बेवहाय स्टेट गभर्नमेन्टआनो बा इडुकेसन डिपार्टमेन्टआनो बेनि सायाव पिटिशन होदों नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय आरो नोंथांमोना बेखौ मोजाङै सिनायाखैबा नोंथांमोना जायनाखि सुप्रिम कर्टनि अफिसियेल वेबसाइट बे अफिसियेल वेबसाइटआवबो नोंथांमोना थांनानै नायनो हागोन नोंथांमोना सुप्रिम कर्टआव माबायदि नायनांगौ केसनि स्टेटासखौ आं नोंथांमोननो दसे उनाव देखायगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय চ' বন্ধুসকল ইয়াতে আজি যোনটো ভিডিঅ' অনা হৈছে সেইটো হ'ল নিয়'ছত যোনবিলাক কেণ্ডিডেটে D.El.Ed লৈছে তেখেতসকলৰ কাৰণে বহুত ইম্পৰ্টেণ্ট সেইটো ভিডিঅ'টো মানে আমাৰ উত্তৰাখণ্ড ষ্টেটত যোনবিলাক নিয়'ছ কেণ্ডিডেট আছে D.El.Ed লোৱা কেণ্ডিডেট তেখেতসকলক এলিমেণ্টাৰী এডুকেশ্যনত মানে LP বা ME স্কুলত তেখেতসকলক এপইণ্টমেণ্ট দিয়া নাই বা তেখেতসকলক টিচিং জবৰ কাৰণে এলিজিবল মানা নাই ইয়াৰ কাৰণে মানে আমাৰ যোনটো উত্তৰাখণ্ড ষ্টেট গভৰ্নমেণ্ট আছে বা এলিমেণ্টাৰী এডুকেশ্যনৰ যোনটো ডিপাৰ্টমেণ্ট আছে তেখেতসকলে এটা কেছ দিছে আৰু সেই কেছটো সুপ্ৰিম কোৰ্টলৈকে গৈছে আৰু এইটো সুপ্ৰিম কোৰ্টৰ এইটো যোনটো কেছ ষ্টেটাছটো আপোনাৰ সন্মুখত এইটো অনা হৈছে আপোনালোকে এইটো চাব ইয়াতে আপোনালোকে ডায়েৰী নাম্বাৰটো চাব আৰু ইয়াতো কেছ নাম্বাৰটো সেইটো হয় আপোনালোকে চাব SLP_C 023943 সেইটো হ'ল আৰু সেই কেছটো ৰেজিষ্টাৰ হৈছে 19 ডিচেম্বৰ 2022 আৰু বৰ্তমান এই কেছৰ ষ্টেটাছটো হয় সেইটো হয় পেণ্ডিঙত আছে এই কেছটো আৰু মচন হিয়াৰিঙত আছে আৰু এইটো টপ অফ দ্য লিষ্ট ফৰ এডমিশ্যন আছে এই কেছটো টপ লিষ্টত আছে আৰু সেইটো চাব আপোনালোকে ইয়াতে হিয়াৰিং ডেটটো দিয়া আছে ইয়াতে 22 আগষ্ট 2023 22 আগষ্ট এইটো হিয়াৰিংটো হ'ব আশা কৰোঁ এইটো কেছটো পজিটিভ হ'ব নিয়'ছ কেণ্ডিডেটবিলাকৰ কাৰণে যেহেতু তেখেতসকলে বহুত কষ্টৰে নিয়'ছত D.El.Edটো কৰিছে ইয়াৰ পাছত আপোনালোকে সেইটো চাব ইয়াতে পিটিশ্যনটো কোনে কৰিছে পিটিশ্যনটো ইয়াতে আমাৰ
the state of Uttarakhand through its Secretary Department of Elementary Education District Dehradun Uttarakhand এইটো উত্তৰাখণ্ডৰ এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টে এইটো পিটিশ্যনটো কৰিছে ইয়াতে দুটা আছে পিটিশ্যনাৰটো ইয়াৰ ডাইৰেক্টৰ এলিমেণ্টাৰী এডুকেশ্যন উত্তৰাখণ্ড এইটো দুটা পিটিশ্যনাৰ আছে আপোনালোকে এইটো চাব আৰু আপোনালোকে এইটো সুপ্ৰিম কোৰ্টৰ যোনটো অফিচিয়েল ৱেবছাইট ইয়াতে গৈ আপোনালোকে চাব পাৰিব সো বন্ধুসকল আপোনালোকে এইটো সুপ্ৰিম কোৰ্টৰ ৱেবছাইটৰ কেনেকুৱা চাব লাগে এইটো মই আপোনালোকক দেখাই আছোঁ আপোনালোকে ভিডিঅ'টো একেলগে চাই যাব ইয়াতে যোনটো আমাৰ ডায়েৰী নাম্বাৰ আছে আপোনালোকে ডায়েৰী নাম্বাৰটো কপি কৰি ল'ব ইয়াতে 38557 তাৰপিছত আমাৰ ইয়াৰটো হ'ল 2022 এইটো চাই ল'ব আপোনালোকে ইয়াতে সুপ্ৰিম কোৰ্ট গুগল ক্ৰমটো খুলি আপোনালোকে ইয়াতে সুপ্ৰিম কোৰ্ট সাৰ্চ কৰি দিব তাৰপিছত আপোনালোকে তলত অলপ আহিব ইয়াতে আপোনালোকে দেখা পাইছে ইয়াতে কেছ ষ্টেটাছ লিখা আছে আপোনালোকে কেছ ষ্টেটাছত ক্লিক কৰি দিলে হ'ল नोंथांमोना सुप्रीम कोर्टनि जानिखि अफिशियल वेबसाइट बेयाव हाबहैबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना बे सुप्रीम कोर्ट सार्च खालामनानै गुगल क्रोमआवहाय जानिखि नैबे केस स्टेटास लिरनाय दङ बे केस स्टेटासाव हाबबानो जाबाय ओमफ्राय बिनि उनावहाय नोंथांमोना नैबेखौ नायदो बेवहाय जानिखि फर्मआ गेवबाय सार्च खालामनायनि नोंथांमोना बेयाव डायरी नाम्बारखौ होदो ओमफ्राय इयारखौ नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामदो ओमफ्राय जानिखि नैबे केपचा कोड दङ बे केपचा कोडखौ नैबेयाव फिल आप खालामनानै सबमिट खालामबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना नुनो मोनगोन আপোনালোকে ইয়াতে যোনটো দেখা পাইছে ইয়াতে কেপচা কোড আছে কেপচা কোডটো ইয়াতে বক্সত দি দিব তাৰপিছত ডায়েৰী নাম্বাৰটো দিব কেছৰ যোনটো ডায়েৰী নাম্বাৰ সেইটো আৰু আমাৰ ইয়াৰটো কিমান কোন চনৰ কেছটো ৰেজিষ্টাৰ হৈছে কেছ ৰেজিষ্টাৰ ইয়াৰটো ইয়াতে দি দিব তাৰপিছত আপোনালোকে ইয়াতে সাবমিট বাটনত ক্লিক কৰি দিলে আপোনাৰ যোনটো কেছ ষ্টেটাছ সেইটো আপোনালোকে চাব পাৰিব সো বন্ধুসকল ইয়াতে আপোনালোকে চাব পাৰিছে ইয়াতে যোনটো সুপ্ৰিম কোৰ্টৰ কেছ ষ্টেটাছ ইয়াতে সুপ্ৰিম কোৰ্টৰ যিখিনি কেছ ষ্টেটাছ যাতে আছে ইয়াতে আপোনালোকে সব চাব পাৰিব সো লগবোৰ নोंथांमोना बेयाव नुनो मोनबाय जानाखि सुप्रिम कोर्टनि केस स्टेटास नोंथांमोना बेयाव नुनो मोनबाय बेवहाय माबायदि लिरनाय दङ नोंथांमोना नायजोबबानो जाबाय नैबाव नायदो नोंथांमोना केस नाम्बार डायरी नाम्बार ओमफ्राय प्रेजेन्ट लास्ट लिस्टेड ऑन जादों 7 आगस्टआव जादों बेनि हियारिंआ ओमफ्राय दा बेनि हियारिंआ जागोन 22 आगस्टआवहाय जागोन नोंथांमोना बेखौ नायनानै लादो ओमफ्राय कम्पिउटाराव बे हियारिं जानायनि उनावहाय बेनि जेनेरेट जागोन 25 आगस्टआव जागोन जानाखि 22 आगस्टनि हियारिं बियो 25 आगस्टआवहाय कम्पिउटाराव सिखारगोन आरो ओमफ्राय जानाखि केसनि केटेगरि बे केसनि केटेगरिखौ नोंथांमोना बेयाव नायनो हागोन बेवहाय सार्भिस मेटार रिक्रुटमेन्ट ट्रान्सफार कम्पेन्सेसन एन्ड एपइन्टमेन्ट ओमफ्राय जानाखि केस होग्रा बा पिटिशन बे पिटिशनारा जाहैबाय नैबे द स्टेट अफ उत्तराखण्ड थ्रु इट्स सेक्रेटारि डिपार्टमेन्ट of Elementary Education District Dehradun Uttarakhand Director of Elementary Education Uttarakhand Dehradun नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय आरो जानाखि रेसपन्डेन्ट बे रेसपन्डेन्टफोरा नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय सोर दङ नैबेफोरनो दङ फुल डिटेल्स बेयाव दंजोबो आरो नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय बिसोर जाहैबाय रेसपन्डेन्ट बिथांमोननि एगेन्स्टआवनो जानाखि उत्तराखण्ड गभर्नमेन्ट एडुकेशन डिपार्टमेन्ट बिथांमोना बेनि सायाव पिटिशन खालामनाय जादों आरो बेनि एडभकेटफोरा सोर नोंथांमोना बेयाव नायनो हागोन नैबे जाबाय पिटिशनार एडभकेट ओमफ्राय नैबे जाबाय रेसपन्डेन्ट एडभकेट नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय ओमफ्राय स' लोगोफोर बेखिनियानोसै আপোনালোকে এইটো কেছ ষ্টেটাছটো চালে হ'ল सुप्रिम कोर्टৰ যোনটো अफिशियल वेबसाइट ताते जाय स' लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय सुप्रिम कोर्टनि अफिशियल वेबसाइटआवहाय आरो जायनाखि निउसआव लानाय D.El.Ed लानाय केन्डिडेट दा बिथांमोननि सायाव आङो जानाखि बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय दा बिथांमोननि आङो नेगेटिभ स्टेटासखौ आङो होनो थाखाय नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोनाय जायाखै नोंथांमोननो जाहाथे आङो बे निउसखौ मिथिनानै थानो हायो बे हिसाबैसो आं नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो आङो आसा खालामो जाहाथे नोंथांमोननि बे जायनाखि केस जानाय बे केसनि स्टेटासा पजिटिभ जागोन आरो बयनिबो थाखाय बे मोजां जागोन जाहाथे निउसआव लानाय केन्डिडेट D.El.Ed लानाय केन्डिडेटफोराबो टेट पास जानानै जबनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो स' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' लोगोफोर भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों